सिनाय नालाय आङो लोगो मोनदों नालाय ओमफ्राय हरदों आरो माना 15,000 फैसाखौ सोर बिनाय बेसे बिदोङो नों मोनलिङा नङा बे खोन्थाबाय नालाय ओमफ्राय बुंनानै हरबाय आङो ओमफ्राय सासे हिनजावसाखौ नोङो लोगोआव लाफानानै मा बरबर खालायखो नोङो हिनजाव थाखानानै हो मा गामि खिथा गलपारा लखिमपुर फारसेनो खिथा दे नोंनि नाम साम आंनि नामा कर्मजित ब्रह्म आफानि नामा मुन्ना ब्रह्म बिकास ब्रह्म आफानि नाम नोंनि आफानि नाम बिकास ब्रह्म गामि सामि खिथालाय डिस्ट्रिक्टआ खिथा जायगाया खिथा गलपारा बिलेसा जोंना बस्तमपारा होनो गामिया बस्तमपारा गामि मा माने जेनिखि जालांनाय भिडिअनि सायाव आं बुंनो नागिरदों लोगोफोर जे नोंथांमोनहा नुखाबाय गोबांथार माखासे भिडिअआ बै जेनिखि साबा सिख्लाफोर हमजानाय उन्दैसाफोर हमजानाय बेखौ लानानै थांफिनबाय आरो बिनि गेजेरावहाय सासे गथ' दङ बे जाहैबाय मा होनना बुङो बेनो माने जगार खालामना हरग्रा बायदि आरोना बे दालाल बे गथ'आ गलपारानि होनना मिथिनो मोननाय जादों आं पिक्साराव होखादों नोंसोरखौ दा आंथ' बुंगोन कि जोंनो बांसिनै जोङो हमोबा जों बैबायदि दालाल मानसिखौ हमग्रोनांगौ सिगां दालाल मानसिनिफ्राय जों मिथिनो मोनो जे सोर माबायदि लिंकआव थायो मानसिफ्रा दा गोबां मानसिफोरनि गोबां बाथ्रा फैबाय गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों आरोना माने बिसोर बिथांमोननि बुंनायफ्रा गासिबो सैथोजोब आरोना सोरबाया बुंदों माने मोखाङाव दिन्थिनो नाङामोन बिसोरनि लाइफनि खोथा दं येस बेबो मोजां सोरबाया होनदों मोखाङाव खिन्थियाबा माथो मोखाङाव दिन्थियाबा सोर सिनायनांगौ जाखो नङाबा आरो बिदिनो सोरबा सौग्रावबावगोन मागोन बिदि आरोना येस बेबो बाथ्राया सैथोआनो नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों कि दिनैथ' बै बिनानावमोनाथ' दिनै थांफिनजोबनो मोनबाय बिसोरखौथ' दा न'आव लांजोब्बाय गासिबो न'आव सहैजोब्बाय बिमा बिफा फैनानै लांफैबाय सोरबाया दा आं मोनसे खालामनायदों माने मोनसे खालामजानो लुगैदों आङो कि जोंनि जाय गामियाव बै बिनानावा बै गामिनिफ्राय फैदों बे गामिनिफ्राय बे गथ'खौ एबा बै बिनानावखौ माबा मोनसे जोङो बिसार जानानै बेखौ एसे दन्द फोरोंनांगोन मान हानिनि थाखाय बियो गामिखौ फानबाय गामिखौ बरनाम खालामबाय हिसाबै बेबायदि हिसाबै गामिया बेखौ दायथ' लानांगोन जुदि गामिया जेबो दायथ' लायाखिसै उन्दै होननानै हगारबाय अब्ला बेबादिनो आरो उन्दै गोबां मानसिया बिसिनि गामिनिफ्राय ओंखारबावगोन बेखौ जुदि जेबो खालामाखैबा बे गथ'नावबो साननाय थागोन आंखौ जेबो खालामाराखिसै होननानै दा बेनिखायनो मा जादों बिसोरखौ गामिया एसे माने नियम बायदि मानहानि खालामनायनि माखासे रायलायनानै थि मोनसे खालामनांगोन आरो इयुनाव जुदि बेबायदि जाबावोब्ला बेबायदि मोनसे रिटेन एबा लिरनानै दोननाय थानांगोन गामियाव जेन'बा मोनफ्रोमबो गामियाव दा समाज दङ दा समाजा दं हिसाबै गामिनि मान सम्माननि खोथा दङ गामियाव गोबां बेफोरबायदिनो उन्दै दङ हिनजावसाफोर दं सेंग्रासाफोर दङ स' बिसोरनि भबिसतनि थाखाय नायनानै दे बिथांमोना दिनै भुल मावफ्लांबाय गोरोन्थि मावफ्लांबाय जेनेबा रायजो राजाफोरखौ खेमा होबायना सोरथो खेमा होयै दङ होदों खिन्थु आं बै सेंग्राखौसो आङो माबाबाय थादों जाय सेंग्राया जाय हिनजाव गोनांखा होनना बुंदों बिथाङा गलपारानि होनबाय थादों बे मानसिया माबोरै दालाल जानो हाखो गुवाहाटियाव थानानै होमबाथ' बे बेसेबां गोबावनिफ्राय खामानि मावो बियो बेल' नङा जानो हागौ बेखौ एक्स एनडिपि बिदा गिदिरमोनहा सोंनानै बिनिफ्राय मोनजोबखाबाय सोर बे सिगांनिफ्राय खामानि मावा माबोरै मावा बेखौ जेन' बे बिदा गिदिरमोनहा मोनथिखाबाय आरो दा बाथ्रा जाबाय मा जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथाया बारानिफ्राय बारा जादों ओमफ्राय बेबायदिनो आरोना आरो आं खावलायगोन कि बेबायदि जेनेबा बैफोरबायदि मोनसे 2 नाम्बार खामानिखौ होबथानो थाखाय दिनै गुवाहाटियावल' नङा दिनै गासैबो जिल्लायावनो बेफोरबायदि खामानिया सोलियो होननाय खोनानो मोन्दों स' बेनिखायनो गासैबो जिल्लाफ्रावथ' गासैबो जेनेबा एक्स एनडिपिफोर दंखायो स' नों बिदा गिदिरमोना बिनि सायाव नोजोर होनांसिगोन दाना सोर गथ'आ बाहा मा थांदों मोना गुना बाहा थांदों बाहा बेरायदों सोरजों बेरायदों सोर गुबुन बे जाथिजों बेरायदों ना सोरजों बेरायदों बेफोरनि सायाव आंनिबा मोजाङै दिथा होनांसिगोन मानोना जोंनि गेजेराव जोंनि मानसिफ्रा मा होनना बुङो गाज्रि मोनजानायखौ गियो गाज्रि मोनजानो गिनानै खामानि मावा सोरखौबा जुदि माने गोरोन्थिखौ मिथिनानै बेखौ जुदि हमोब्ला आंखौ गाज्रि मोनगोन आंखौ बिमा बिफाया गाज्रि मोनगोन नै बेबायदि साननानै जोंनि मानसिफ्रा खामानिखौ मावलायनो हायि बायदि जाबाय दा बिदिजों बोरै जानो लाइसो होनाय जागोन जेनेबा बेफोरबायदिखौ जों हगारबाय थायोबाथ' लाइ होनाय जायो ओंखायनो आंनिफ्राय बुंगोन आङो आंनि साइडनिफ्राय आरोना मानोना आं बेफोरबायदि गोबां खोनाबोनाय हिसाबै जेन' जाया नङा जादोंमोन दिनै नायदो बिसोर देरफुनाय गथ'फोर
बिसोर मोजांबो सानस्लाबनो हाया मबे गाज्रि मोजां गाज्रि बेखौ मिन्थिलांनो हाया दिनै बेबायदि मानसिफ्रानो थाब बेबायदि एक्सिडेन्टआव थांनो गोरलै जायो आरोखि ओंखायनो आं होनदों बेबायदि बैसोआव मानसिफोरना माने जौमोना माने देरफुनाय जायो नालाय स' बे समाव बिसोरना माखासे डिजायरा बारा जायो आरोना लुबैनाया बारा जायो दा बिदिनो गावखौ कन्ट्रल खालामनो हायियावनो बिसोर बेबायदि खामानिखौ मावनांगौ जाना फैयो ओंखायनो आं बेखौनो खावलायगोन बे जायनाखि माने एजेन्ट हिसाबै खामानि मावदों कन्टेक्ट खालामलायनानै मानसिखौ दैथायलाय हरनो हाग्रा बेनि सायाव मोजां एक्सन लानांगौमोन आरो लोगोसेयैनो जाय बिनानावमोना बबे बबे गामिनिमोन बै गामिनि माने गावबुराजों लोगोसे गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना गासिबो गामियाव मोनसे रायलायनांगौ आरो रायलायनानै जेन' बिसोर थांबाय बुहुलाव आरो बिनि लोगोफ्रा रावबो थांनो हाया बेनि थाखाय मोनसे सिद्धान्त रायलायनानै गामियाव दोननांगोन आं बेखौ खावलायहरबाय आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय ओमफ्राय लोगोसेयैनो आं बेखौ एसे खावलायदेरबावनो लुगैदों कि मानो होननानै बुङोबा जोंनि बर' समाजावहाय दासान्दि मबाइलजों जों बारा खाबजानो रोङाखै गोदो जेनेबा मबाइल गैयिखाय नो डाउट बेफोरबायदि ओरै बोजोंनि मानसिजों माने कानेक्सन खालामलायनो थान जायोमोन दा मबाइल फैबाय मोजां खामानियाव बाहायनो थाखाय खोब सुबिदामोन नाथाय जोंनि मानसिफ्रा बांसिनानो माने 80% मानसियानो दिनै गाज्रि खामानियावसो मबाइलखौ बाहायो माने मबाइलनि गेजेरजों बेफोरबायदि खामानियावसो बाहायसै जायनि फलाव गोबां मानसिफोरा दिनै सोरजोंबा खारनाय सोरजोंबा खारखुमानाय सोरजोंबा माबा मोनसे जानाय सोरबा बुथारजानाय बेबायदि माने जाथाया जाबोबाय थादों आरोखि ओंखायनो आं खावलायगोन अन्नानै दिनैनिफ्राय जाबाय बुहुलाव जाबाय बिथांमोनाबो दा मावसै ओमफ्राय बिनि उनाव आरो सोरबाफोर फैनो सानबावदोंमोनब्ला नोंसोर गावखौ सामोलो मानोना नोंस्रा सानसे हाबा जागोन नोंसोरनि संसारनि खोथा दङ नोंसोरनि फिसा फिसौनि खोथा दङ नोंसोरनो बेबायदि आखु जायोबा देनां देरनानै हाबा जानानै गथ' गथाय खाङोबा नोंनि गथ' गथायखौ नोंसोर मा गियान सोगोन बेनि गोबां खोथा दङ ओंखायनो नोंसोर नाबालक सोरबा बुंबानो फैसानि लब जानानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा माने फैसाया जाहैबाय मा नों रोंनानै लानानै नों खामानि रोंबानो मानो फैसा मोना आरो नोंसोरनि बेबायदि बैसोआव नोंसोरनि बैसोआव फैसा नांगौ इसेबां फैसा नाङा ओंखायनो नोंसोरो जा बुहुलाव मावबाय नोंसोरो बिराद गिदिर सलमानसोबो लाखाबायबा आरो बुहुलाव बेफोरबायदि मावलांनो सम लानांगोन आरो बेफोरबायदि मोदोम गंसे टिटु आखिनानै लानाय टेटुना टिटु होनो बेफोरखौ जदब दोन बेनि गेजेरजों मानसिखौ नोंखौ सिनायो बिनानावमोन जे नोंसोर माबायदि आखुनि मानसि बेखौहाय ओंखायनो नोंसोरो गावखौनो सिगां मोजाङै सामलायना लानो नाजा आं बेखौ आंनि चेनेलनि थ्रायै नोंथांमोनखौ गासैखौबो खावलायहरबाय अन्नानै जेनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि खामानियाव दा मावसै फरायनायाव गोसो होदो आरो मोजां गावखौनो लाइफखौ दानानै लानो नाजाफिनदो आं बेखिनिखौ आंनि चेनेलनिफ्राय खावलायनाय जाबाय थेंक इउ